नोंथांखौ गोरलै कुत्ता होनना बुंदों लोगोसे नोंथाङा UPPLनि गुन्दागिरि दादागिरि होनना बुंदों कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि बिथांमोना हाथाय बाजार थांनानै ग्राउन्ड जिर' रिपर्ट लाहैदों दा बे ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानायाव बिथांमोना फोरमायदों दे नोंथांमोननि सरकार फैनायनि थाखायसो आथिखालाव हाथाय बाजाराव बायनाय फाननायाबो गोबां खम जाबाय नालाय प्रमद बर' बिथांनि नोंथाङा सासे दालाल लोगोसे नोंथाङा सानफ्रोमबो 1000 हाजिरा लानासो प्रमद बर'नि जानानै बाथ्रा बुंनो होनना बुंदों थारैनो नोंथाङा सासे प्रमद बर' बिथांनि दालाल जानानै खामानि मावदों नामा आरो 1000 हाजिरा लानासो खामानि मावदों नामा नोंथाङा कास्टम बसुमतारी बिथाङा हिन्जावनि केलेंकारियाव एक्सपेल जादों बेराफारसेथिं प्रहलाद ब्रह्म बिथाङा जुवानि फैसा खांनानै एक्सपेल जादों आरो सासेबाव रिन्जय बर' बिथाङा संगठननि उल्था मावनायनि थाखाय संगठननि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिथाङा संगठननिफ्राय मोनसे बयनिख्रुइ बर' हारिनि बयनिख्रुइ गोथार आफादनिफ्राय 3 एक्सपेल जानाय लिडार हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे प्रब्लेमा बेनो जे बिथाङा रावखौबो गनायनो हाया बे मोनसे केरेक्टारनि थाखायनो बिथाङा डिस्ट्रय जाना थांगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा आसामिसाव जे बुङो प्रासंगिक नङा माने गोनांथि गैयै बायदि जादों थारमाने भेलुलेस बायदि जादों 3 मानसिनि सुंद' बाथ्रा बुंनो नागिरदों 1 नाम्बाराव जुदि जों नायोब्ला रिन्जय बर' बिथां 2 नम्बराव जुदि नायोब्ला जों प्रहलाद ब्रह्म बिथां 3 नम्बराव जुदि नायोब्ला जों कास्टम बसुमतारी बिथां बे 3 मानसिनि जुदि जारिमिनखौ इसे जुदि जों बोदलानानै नायोब्ला खिन्थु 3बो मोनसे बर'नि बयनिख्रुइबो गोथार अर्गेनाइजेसन बर' हारिनि सिनस्रि आफादनिफ्राय 3बो खिन्थु एक्सपेल जानाय गोथार अर्गेनाइजेसन जातिनि थांनाय थैनायखौ लाना सान हर खामानि मावनाय मोनसे अर्गेनाइजेसननिफ्राय बिथांमोना गाज्रि खामानि मावनानै होखारजानाय मानसिफोरा दिनै ससाइटियाव बोरै भेलु थाङो बिथांमोना दिनै एन्जर मुलि फाननाय बायदि बाजार थांनानै जे भिक्षा बिनो गोनां जादों बेनिख्रुइ लासिंसिनि बाथ्रा मा थाना जायफोर मानसिफ्रा संगठननि बेरेखा खामानि मावनानै हिन्जावनि केलेंकारि खालामनानै जुवा गेलेनानै जुवानि फैसा खांनानै एक्सपेल जानाय मानसिफ्रा मालाबाबो समाजनि मोजां खामानि मावनो हागोन होननानै जों आसा खालामनो हाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखाराब्लासिनो बै समाव मोनसे पलिटिकेल हान्जानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरखौ हाइजेक खालामनो थाखाय अर्गेनाइजेसन आनकनस्टिटिउसनेल खामानि एन्टि कनस्टिटिउसनेल खामानि एबसुनि बिरोधि खामानि मावनानै बिथाङा होखारजादोंमोन हाग्रामा महिलारि पाबा सानसेयावनो रिन्जय बर'नि थाखाय निमाहा होथाव जाबाय नामा दिनै सानसेयावनो मानो बिथाङा एकदम माने तुलसि पातर धुवा जे होनना बुङो बिदि खालामनानै लाखो बेथ' दिनै आनएक्सेप्टेबल बाथ्रा बेखौथ' रावबो एक्सेप्ट खालामनो हाया हाजिरा लानासो खामानि मावदों नामा मानाव गेदेर अख्रांखौल'सो नङा आङो बिक्रम दैमारि बिथांखौ बुंनो नागिरो कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंनो नागिरो प्रहलाद ब्रह्म बिथांखौ बुंनो नागिरो रिन्जय बर' बिथांखौबो आं बुंनो नागिरो फंबाय लैहोरखौबो बुंनो नागिरो येस आङो प्रमद बर'नि दालाल बेयाव आङो एग्रि BTC सेक्रेटारियाव सोरबा हिन्जावसा सासे दङ बुरि हिन्जावसा सासे आं इनसाल्ट खालामनानै बुंनो नागिराखै गावनि हिन्जाव बायदि बुग्लि सानफ्रोमबो नांलाय बियो माने सिलिंखार खालामनो बे हिन्जावसानि केरियारखौ जाय मानसिया सासे हिन्जावसाखौ रेसपेक्ट होनो रोङा दिनैनि तारिखआव बे मानसियानोखि समाज मोजां खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंगोन सोर एक्सेप्ट खालामगोन गोलिका कुटायाबो मोजां गावनि जायगाखौ माने प्रटेक्ट खालामो गाज्रि बुस्थुनिफ्रायथ' बियो मोजां जानांगौ खमसे खम बिथाङाथ' गोलिका कुटाबो जानायनि जग्यता गैया आं खुलुमदों नोंथांमोनखौ नोंथांमोना जायखिजाया समावनो कास्टम बसुमतारी बिथाङा गलाघाटआव लिंबाबो थांगोन आङो प्रहलाद ब्रह्म बिथाङा BTC सेक्रेटारि मोखाङाव लिंबाबो आङो थांगोन सोरबा रिन्जय बर' बिथाङा हरिसिंगायाव लिंबाबो आङो थांगोन जायखिजाया समाव बिक्रम दैमारियाथ' जोंनि डिमाकुसिनिनो बिथाङा खाथि जायो मोजांसो जागोन बिथाङा लिंबाबो थांगोन खुलुमबाय आं बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव जों दिनै UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि एबा स्पक पार्सन रुंगल बर' बिथांजों जों दिनै राजखान्थिनि गोबां बाथ्रा सावरायगोन लोगोसे बेरेखा दिल्लीनि बाथ्राखौबो जों सावरायगोन लोगोसे आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार आरो UPPL दोलो मा मावनो थांगासिनो दं आरो उफ्रा बिसायख'थियाव माबायदि थांखियै बिथांमोना देरहानायनि खामानि मावगासिनो दं जों बिथांजों सावरायगोन दा गिबियावनो जों जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रुंगल बर' बिथांखौ बरायना लाग्रोबाय खुलुमबाय बे समाव जों गिबियावहा जों राजखान्थि एबा उफ्रा बिसायख'थिखौ लाना सावरायगोन आथिखालाव नोंथाङा सासे UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि हिसाबै उफ्रा बिसायख'थिनि रिहार्सेला माबोरै सोलिगासिनो दं गिबियावनो मोनसे बाथ्राखौ मख'नांगोन जे मानगेट प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि CM जानायनि उनाव मानसिफ्रा मोनसे ससाइटियाव एज ए होल मोनसे ड्रास्टिक चेन्जेसखौ नुदों दा बेनि थाखायनो जोंहा बे बिसायख'थियाव बिदि माबा मोनसे रिहार्सेल बा प्रेक्टिस खालामनांगौनि गोनांथि जायाखै होननानै जों बुजिदों नाथायबा जों गावनो पार्टि हिसाबै
साफा साफा इन्डिभिजुवेल हिसाबै ससाइटिनि साफा साफा रेसपन्सिबल सिटिजेन हिसाबै जोङो रायजो राजानि खाथियाव थांदों आरो बिथांमोननि जा बुंनो गोनां बाथ्रा बिथांमोननि साजेसन एडभाइस जों बेखौ लानो होननानै थांदों आरो बिथांमोनजों जों माखासे बाथ्राखौ सावरायदों जे बिथांमोननि फिउचार गथ' गथाय बिथांमोना गथ' गथायखौ बोरै हिउमेन रिसोर्स बानायगोन बेफोरबायदि बाथ्राखौ राजनितिजों लोगोसे जों बांसिन माने फकास खालामदों जे हिउमेन रिसोर्सखौ बोरै बानायनो हायो दा फैबाय थानाय समाव जोङो बर' हारि हिसाबै बोरै माने गोमजोरै गोगोमै थांना थानो हागोन बेफोरबायदि बाथ्राखौसो जों बांसिन सावरायदों दा जोङो बाय इलेक्सन हिसाबै खोब माने सानसोनांगौ जायाखै मानोना जोङो हिउमेन रिसोर्स बानायनायनि जा खामानि बेफोरखौ मावगासिनो दङ दा बिथांमोना बुंदों जे थारैनो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे सान्थि फैनायनि उनाव जों एज ए होल सोलोंथायानो जा बिजनेसानो जा गासैबो बिथिङाव खामानि मावनायनो हानाय मोनसे परिबेसा फैदों बेखायनो जों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय दा जा UPPL सरकार बा BTR गभर्नमेन्ट बेखौ जों सापर्ट होगोन आरो निर्मल कुमार ब्रह्मखौ जोङो मोनसे मोजां हिउज मार्जिनाव देरहागोन होननानै रायजो राजाया जोंनो खोथा होदों नाथाय बे समाव बेरेखा दोलोनि गाहाय मैखोम हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदो दे BPF दोलोखौ देरहागोनखौ गिनानै एबा BPF दोलोनि जाबायदि उत्साह बेखौ गिनानै आथिखालाव UPPL नि दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन जायगानिफ्रायसो लिडारफ्रा ज' जादों गोबां लिडारफ्रा ज' जाफैदों गुबुन गुबुन ओनसोलनि होनना बुंदों दा जोंहा मोनसे देरहानाय BTR बासि हिसाबै निस्सय हाग्रामा महिलारि बिथाङा मिनिस्टार फैनायफोरखौनो बुंदों जानो हानाय बा चिफ मिनिस्टार फैनाय बिथांमोनखौ माने बिथाङा थांखिनानै बुंदों जानो हानाय दा बेयो जोंनि थाखाय मोजां दा आं एग्जाम्पल होनो नागिरदों दाखालि बावैसो चिफ मिनिस्टारा जेथिया माने बेंटलाव फैदोंमोन अब्ला बिथाङा बेंटलाव मोनसे गिदिर समस्या दंमोन जोंहा बेंटल कलेजाव साइन्स स्ट्रिम दा बेखौ गाव माने घोषणा खालामबाय जे फैबाय थानाय समाव बिथाङा माने 2026नि सिगाङावनो बेखौ खालामनो हागोन होननानै दा बिदिब्ला दिनै चिफ मिनिस्टार फैनायनि उनाव जोंहाथ' जेबो लस जायाखै मोजांसो जादों दा बेनिखायनो हायोब्ला जेसेबां हायो मिनिस्टारखौ लाबोनानै जिहेथु सरकार मोनसे गार्जेन जायो बे गार्जेननिफ्राय रायजो राजा बिथांमोना जेसेबां हायो डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ आदाय खालामनांगौ आंनि बे इन्डिभिजुवेल मोनसे भिउ पइन्ट मानोना सरकारजों लोगोसे जुदि जोङो गोरोबनानै थायाब्ला सरकारजों जुदि जों खाथि सोमोन्दो थानानै खामानि मावाबा जोंनि जा डेभेलपमेन्टनि पार्ट बियो गोबां उनाव थालाङो बेनि थाखायनो जों जेरैखि जाया सरकारजों सामिल जानानै बेनिफ्राय गार्जेननिफ्राय जेरै आदाय खालामनांगौ बिदि खालामनानै जायगाखौ ओनसोलखौ जौगाहोना लानाया मोजां दा बेनिखायनो मानगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव गावबो जिथिया माने BJPजों एलायन्सआव दंमोन बे समावबो बिथाङा गिदिर गिदिर नेताखौ लाबोदोंमोन नाथाय जों जेरैबायदि दा लाबोदों बिथाङा हायाखै बे समाव बिथाङा लाबोदोंमोनबाबो जोंनि बायदि माखासे बेसादफोरखौ माखासे डेभेलपमेन्टनि स्किमफोरखौ बिथाङा आदाय खालामनो हायाखैमोन बै समनि बिथांनि ग्रेट मोनसे फेलारमोन नाथाय बे समावहा बिथाङा फोरमायदो दे नोंथाङा जौगानायनि आथिखालनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा गोबां जौगानायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया बिथाङा नाथाय बेखौ गनायाखै जे बोसोराव फैनाय रांखौसो बख' जानो थाखाय साखाफारा जाना थायो प्रमद बर' नोंथांमोननि दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे प्रब्लेमा बेनो जे बिथाङा रावखौबो गनायनो हाया बे मोनसे केरेक्टारनि थाखायनो बिथाङा डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ बिथाङा जागायजेननायनिफ्रायनो रावखौबो मानिबोआखै बेनि मोनसे ग्रेट एग्जाम्पला बेनो जे बिथाङा 17 बोसोर सासन खालामनायाव BLTनि सासे मैखोम गायसनगिरि दैदेनगिरि बिर सिलागांनि जा मोनसे मुसुखा बेखौबो बिथाङा 17 बोसोराव मोनसे जारिमिन जाथों बिथांखौ सनमान होनानै मुसुखा मोनसे बानायनि बिथांनि जारिमिनखौ लिरनि बिथांनि बाय'ग्राफिखौ लिरनि बेबायदि मोनसेबो बिथाङा इनिसिएटिभ लायासै माने बिथाङा गावनिख्रुइ सोरबा गिदिरसिन दैदेनगिरि दङ होननानै मालाबा मानिनो हायाखै बे अहं आखुनि थाखायनो बिथांनि जा साम्रायज्य दङमोन बिथांनि जा डिक्टेटरशिप दङमोन बेयो लासै लासै धंस जालांबाय आरो जोबनाय फारसे नैबे दिस इज द लास्ट इलेक्सन बेनि उनाव बियो माने जोबनो थांगासिनो दङ बिथांनि जा पलिटिकेल केरियार आरो बिथांजों जों नायदों जे बिथांनि जाफोरो बै समाव आंगो लोगो चन्दन ब्रह्मनिफ्राय लानानै सोरबा खाम्फा बरगयारि लासै लासै बिथांनिफ्राय गासैबो आनज्रायलांदों डेट मिन्स मा बिथांनि जा लिडारशिप बेखौ लानानै बिथांमोना गोजोननाय गैया सासे दैदेनगिरिया जोंनि सिगाङाव फेस टु फेस बुंदों जोंनो फ्रिडम नांगौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जों थानो हाया बिथांनि जा डिक्टेटरशिप बिथांनि जा लिडारशिप बेयाव जोङो थानानै मालाबाबो गोजोननाय खामानि मावनो हायाखै आरो बिथांनि समावथ' बयबो नुदों हारियारि दाङाबाजि जानाय भाइलेन्स जेराव माने बन्द'नि कालसारा बारानिफ्राय बारा जालाङोमोन बै समाव जोंनि मानसिफोरा इजि मानिनि उन खारफानानै जायफोरा हिउमेन रिसोर्स जानो गोनां बिसोरबो गोबां माने उनाव थालांबाय बेफोरबायदि गासैबो बाथ्राखौ नायनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा आसामिसाव जे बुङो प्रासंगिक नङा माने गोनांथि गैयै बायदि जादों थारमाने भेलुलेस बायदि जादों नंगौ बे समाव फिन आरोबाव बिथाङा दाबि खालामदों थारैनो नोंथांमोना UPPLआ गिदों नामा सिडलिप बियाबनि थाखाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जेराव
गोबां चिफ मिनिस्टार फैनांगौ जादों जेरावहा मन्त्रि एमएलए अतुल बरा बिथांमोना फैनांगौ जादों जगन मोहन मोना बिथांमोना फैनांगौ जादों थारै नोंथांमोना गिदों नामा? जोङो दहायनो आं फोरमायनाय बायदि जोङो रायजो राजानि थाखाय जोङो बिटिआर बासिनि थाखाय मिनिस्टार बिथांमोननिफ्राय सोरबा चिफ मिनिस्टार बिथांनिफ्राय जेरैखि जाया रायजो राजानि जा अभाब अभिजुगफोर दङ बेखौ आदाय खालामनायनि उद्देश्य लानानैसो रायजो राजानि मोजांनि थाखायसो जों बिथांमोनखौ लाबोदों जों सोरखौबा गिनानै नङा आं बेखौसो दुखु नांदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जा केरियार पलिटिकेल केरियारा जोबनो थांगासिनो दं मानो होननानै बुङोब्ला मानाव गेदेर बिटिआरनि सिएम दानि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सिएम जानायनि उननिफ्रायनो मोनफ्रोमबो इलेक्शन्सफोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दोलोआ फारसेनिफ्राय जेनबोगासिनो दङ बेनि मिनिङा मा जेनबोनायनि मिनिङा जाबाय बिथांमोननि जा पार्टिनि स्ट्रेंथेन बेयो माने खम जालांगासिनो दङ आरो दहाय बुंनाय बाथ्राया जे बिथांनि आंगो लोगो चन्दन ब्रह्म बिथां मोनसे समाव केबिनेट मिनिस्टारमोन बिथाङा दायो UPPL जों लोगोसे खामानि मावदों बिथाङा दायो हाग्रामा महिलारिनि एगेन्स्टआव खामानि मावदों मानो मावदों मोनसे समनि गावनि आंगोथार लोगो माने गरसे फैसा होनबाबो बै समाव बिथांमोनखौ गोरोन्थि बुंनाय जानाय नङा चन्दन ब्रह्म बिथां मानो गेदेर हाग्रामा महिलारि बिथां दिनै बिथांनि फैसानि खावसे बाहागोआनो जुदि माने गावस्रानानै फैदोंब्ला बिथांनि लिडारशिपआव जेरावबो गोजोननाय गैया बेखौनो फोरमायदों दा जे जोङो माने मिनिस्टारफोरखौ आमदानि खालामदों बेजों लोगोसे दिनै श' कौटिया बे ओनसोलाव फैदों आरो बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना दा जोंखौ जोबोद माने हेफाजाब होदों ओरैबायदि नासयजानाय दिनै निसिमा ओनसोलाव जों थांदों दे निसिमा ओनसोलाव बिथांमोननिनो MCLA जानानै दङ नाथायबा बै मोनसे जायगायाव गोबां माने बेक जानानै दंमोन गोबां माने रिमोट एरिया गोबां बेक जानानै दंमोन नाथाय मानो गेदेर प्रमद बर' बिथाङा जाय समनिफ्राय CM जायो मोनफा मोनफा बेयाव स्किमफोरखौ लन्च खालामनानै खामानि मावगासिनो दङ डेट मिन्स बे सरकारनि समाव जौगागासिनो दङ आरो लोगोसे जायफोर मिनिस्टारनि चिफ मिनिस्टारनि बाथ्रा बुंदों बेजों लोगोसे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाबो इनडाइरेक्टलि माने प्रफिट जादों मानोना जाय खामानिखौ बिथाङा बै समाव हायाखै बेखौ जोंनि गभर्नमेन्टआ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मावनानै होदों बे समाव फिन आरोबाव बिदिनो उफ्रा बिसायख'थाय गेजेराव सारनैल'सो बिनि सिगांनो कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि बिथांमोना हाथाय बाजार थांनानै ग्राउन्ड जिर' रिपर्ट लाहैदों दा बे ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानायाव बिथांमोना फोरमायदों दे नोंथांमोननि सरकार फैनायनि थाखायसो आथिखालाव हाथाय बाजाराव बायनाय फाननायाबो गोबां खम जाबाय होनना बुंदों साथाम मानसिनि सुंद' बाथ्रा बुंनो नागिरदों एक नाम्बाराव जुदि जों नायोब्ला रिन्जय बर' बिथां 2 नम्बराव जुदि नायोब्ला जों प्रह्लाद ब्रह्म बिथां 3 नम्बराव जुदि नायोब्ला जों कास्टम बसुमतारी बिथां बे साथाम मानसिनि जुदि जारिमिनखौ इसे जुदि जों बोदलानानै नायोब्ला खिन्थु साथामबो मोनसे बर'नि बयनिख्रुइबो गोथार अर्गेनाइजेसन बर' हारिनि सिनस्रि आफादनिफ्राय साथामबो खिन्थु एक्सपेल जानाय कास्टम बसुमतारी बिथाङा हिन्जावनि केलेंकारियाव एक्सपेल जादों बेराफारसेथिं प्रह्लाद ब्रह्म बिथाङा जुवानि फैसा खांनानै एक्सपेल जादों आरो सासेबाव रिन्जय बर' बिथाङा संगठननि उल्था मावनायनि थाखाय संगठननि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिथाङा संगठननिफ्राय मोनसे बयनिख्रुइ बर' हारिनि बयनिख्रुइ गोथार आफादनिफ्राय साथाम एक्सपेल जानाय लिडार बिथांमोननि गोजोननायनि थाखाय फर देयार सेटिसफेक्सन बिथांमोननि गोजोननायनि थाखाय आं बिथांखौ लिडार होनना बुंदों दसे समनि थाखाय बे साथाम मानसिया एक्सपेल जानाय सुबुं बिथांमोननि खोथाया दिनै ससाइटियाव मोनबो दाम आरो भेलु थानाय नङा मानो थानाय नङा गुबुन अर्गेनाइजेसननिफ्राय जुदि एक्सपेल जानायबा आलादा बाथ्रा खिन्थु बर'नि बयनिख्रुइबो मोनसे गोथार अर्गेनाइजेसन जातिनि थांनाय थैनायखौ लाना सान हर खामानि मावनाय मोनसे अर्गेनाइजेसननिफ्राय बिथांमोना गाज्रि खामानि मावनानै होखारजानाय मानसिफोरा दिनै ससाइटियाव बोरै भेलु थानो दा बिथांमोना दिनै बर'नि पलिटिक्सखौनो ओरैबायदि गाहायाव खोख्लैबाय जों दुखु नांदों जोङो इयुथ हिसाबै बर' हिसाबै जोबोद दुखु नांदों बर'नि पलिटिक्सआ मालाबाबो एसेबां गाहायसिम फैयाखैमोन मानो फैयाखैमोन दिनै बिथांमोना मा खालामदों एन्जर मुलि फाननायफोर बायदि बाजाराव थांनानै मा खालामदों बिथांमोना मुलि फाननाय बायदि BPFखौ भट हो होननानै बिथांमोना मानसिफोरनियाव आपिल खालामनो गोनां जादों 17 बोसोर सासन खालामनाय मोनसे दोलोआ जाय 17 बोसोर सासनाव दंमोन बिथांमोना दिनै एन्जर मुलि फाननाय बायदि बाजार थांनानै जे भिक्षा बिनो गोनां जादों बेनिख्रुइ लासिंसिनि बाथ्रा मा थानो हानाय आरो लिडारशिपनि स्टेटासा मा थागोन दिनै BTC BTR बा BSC जाफोर एकर्ड जाबाय बेयाव बर' जातिनि सुप्रिम सेक्रिफाइस आरो बेयाव मोनसे गोथार मुभमेन्ट जरित जानानै दङ बे गोथार मुभमेन्टआव जायफोर लिडारफ्रा जरित जाबाय जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौथ' जोबोद माने असनमान खालामनाय जादों
सासे लिडारा बेयावहाय बाजाराव जिरायनानै जानला मानला सोरबा लिडारखौ बखिनाया बेथ' मोजां बाथ्रा नङा दिनै जोङो मानाव हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्राखौ मुंख'नांगोन बिथाङा देबरगाव समस्तिनिफ्राय देरहानानै पाब्लिकखौ रिप्रेजेन्ट खालामनो गारै बिथाङा मालाबाबो बिटिसिएलआव फैनानै बिटिसिनि सदनाव फैनानै बिथाङा मालाबाबो रायजो राजानि अभाब अभिजगखौ बिथाङा रिप्रेजेन्ट खालामासै बिथांखौ मानो देरहादोंमोन बिथांमोना दिनै बिखौबो बावगारलांबाय नामा जे मोनसे गोथार सदनावसो रायजो राजानि बाथ्राखौ बुंनाय जायो दिनै बहाबा हाथाय बाजाराव थांनानै बहाबा गलायाव थांनानै बिसोरो बुंनायनिख्रुइ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया जितु गावनो बारग' सिब जाबोदों बिथाङा मानो बिटिसिनि सदनाव फैनानै बाजेट सेसनफ्राव मानो फैनो हाया एसेम्ब्लि सेसनाव मानो फैनो हाया बिथाङा फैनानै नट अनलि देबरगाव समस्ति बिथाङा बिटिसिनि सिफ जानाय हिसाबै जेसेबांखिनि समस्ति दङ गासिबो बर' रायजो राजानि जानानै गासिबो हारि माहारिनि जानानै बिथाङा बेखौ बुंफैनांगौमोन बे मोनसे गोथार सदनाव फैनानै बिथाङा बुंफैनांगौमोन नाथाय बिथांमोना हायाखै दिनै बिथांमोना मा खालामबाय सबसे थार्ड क्लास सबसे ननसेन्स खामानि मावनानै बिथांमोना मा खालामबाय बाजाराव आं दहाय बुंनाय बायदि मुलि फाननाय बायदि भाङा पुटानि बेपारिफोर बायदि गावसोरनि लिडारशिपनि स्टेटासखौनो लाखिनो रोङाखै आरो बोरै लाखिनो रोंनो जायफोर मानसिफ्रा संगठननि बेरेखा खामानि मावनानै हिन्जावनि केलेंकारि खालामनानै जुवा गेलेनानै जुवानि फैसा खांनानै एक्सपेल जानाय मानसिफ्रा मालाबाबो समाजनि मोजां खामानि मावनो हागोन होननानै जों आसा खालामनो हाया थिग दं बे समावहा नोंथाङा मुं खारिनि जेला जों बाथ्राखौ सावरायलांसै जेराव रिन्जय बर' बिथाङा रिन्जय बर' बिथाङा नोंथांनि सायाव बुंदों नोंथाङा सासे बेसलेस आरो नोंथांनि मोनफ्रोमबो बाथ्रायानो बेसलेस खुनु ओंथि गैया नोंथांमोनबाय एबा नोंथांनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासङा आरो खोनासंना होनाबो बुंदों दहायनो बुंबाय सासे मोजां मानसिया मोनसे गोथार आफादनिफ्राय मालाबाबो एक्सपेल जाया एक नाम्बार बाथ्राया दिनै बिथाङा बुंनाय बायदि जुदि साना हरा सान जानायबा आलादा बाथ्रा दिनै गाव बिथाङा बेसेबां स्टेबल बिथाङा बेसेबां स्टेबल दुइ नाम्बार कुइसना दिनै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखाराब्लासिनो बै समाव मोनसे पलिटिकेल हान्जानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरखौ हाइजेक खालामनो थाखाय अर्गेनाइजेसन आनकनस्टिटिउसनेल खामानि एन्टि कनस्टिटिउसनेल खामानि एबसुनि बिरोधि खामानि मावनानै बिथाङा होखारजादोंमोन बिथाङा रिजाइन होना थांनानै बे पलिटिकेल पार्टियाव हाबो बहाबा थाङो जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु एबसुआव थासान्दि बिथाङा मानो एन्टि एबसु खामानि मावदोंमोन दुइ नाम्बार कुइसना नाम्बार 3 कुइसना आচ্ছা थिगानो दङ बिथाङा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थांबाय वेल एन्ड गुड बिथाङा गाव पलिटिकेल पार्टियाव थाङो बहाबा थाङो एनजिअ खुलियो गावनि गोसो बेवहाय बिथाङा फ्रिडम दङ जोंहा बुंनो गोनां गैया नाथाय बिथाङा बै पार्टियाव थांनानैबो खैदिन लास्टिं जाखो लोगो लोगोनो बिथाङा बिपिएफआव बारस्लायनानै दिनै बिपिएफनि जानानै स्टेन्ड होगासिनो दङ जाय मानसिया दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिपिएफनि समाव हत्या जादोंमोन हिंसा जादोंमोन भाइलेन्स जादोंमोन होननानै बुंबाय थाग्रा मानसिया दिनै हाग्रामा महिलारिनि 7 खुना माबायदि एक सेकेन्डआव माफ जाखो हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि करापसन खालामदों जेरैबायदि लायबिलिटि खालामदों बिथांनि समाव भाइलेन्स जादों दिनै रिन्जय बर' बिथाङा बिपिएफआव हाबनाय लोगो लोगोनो गासैबो बिथांनि जा पापफोर हाग्रामा महिलारि पापा सानसेयावनो रिन्जय बर'नि थाखाय निमाहा होथाव जाबाय नामा दिनै सानसेयावनो मानो बिथाङा एकदम तुलखि पातर धुवा जे होनना बुङो बिदि खालामनानै लाखो बेथ' दिनै आनएक्सेप्टेबल बाथ्रा बेखौथ' रावबो एक्सेप्ट खालामनो हाया दिनै एसेबां पापनि साम्रायजोखौ खनसेयावनो निमाहा होनो हानाय बिथाङा बेसेबां गिदिर महापन्डित बेयावनो जों मिथिनो हायो आरो बे मानसिया जुदि आंखौ बुङोब्ला थिगानो दङ आं भेलुलेस मानसिबा बेखौ आं बुंनो गोनां गैया बाथ्राया जाबाय जाय मानसिया बुंदों बिथाङा बेसेबां भेलुएबल पार्सन दिनैनि कन्टेक्सआव बाथ्रा बेखौबो नायनांगोन थिग दं दा बे समाव फिन आरोबाव नोंथांनि बेरेखायै बाथ्रा बुंनाय सासे गोदान लाइमोन ओंखारबोदों बिथाङानो जाहैबाय अख्रां नोंथाङा मोजाङैनो सिनायो जानो हागौ बेखायनो नोंथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थिया जागासिनो जेराव बिथाङा नोंथांखौ बुंदों प्रमद बर' बिथांनि नोंथाङा सासे दालाल लोगोसे नोंथाङा सानफ्रोमबो 1000 हाजिरा लानासो प्रमद बर'नि जानानै बाथ्रा बुङो होनना बुंदों थारैनो नोंथाङा सासे प्रमद बर' बिथांनि दालाल जानानै खामानि मावदों नामा आरो 1000 हाजिरा लानासो खामानि मावदों नामा नोंथाङा इउपिपिएलनिफ्राय हाजिरा लानासो मानाव गेदेर अख्रांखौल'सो नङा आङो बिक्रम दैमारि बिथांखौ बुंनो नागिरो कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंनो नागिरो प्रहलाद ब्रह्म बिथांखौ बुंनो नागिरो रिन्जय बर' बिथांखौबो आं बुंनो नागिरो फंबाय लैहोरखौबो बुंनो नागिरो येस आङो प्रमद बर'नि दालाल बेयाव आङो एग्रि आरो सासे मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जुदि आङो दालाल जानो हादोंब्ला बियो आंनि थाखाय भेरि माच सेटिसफेक्सननि बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जाय मानसिया दिनै
जोंनि एसेबां असान्ति जायगायाव सानखि हर मानसि थैलायबाय थानाय जायगायाव सान्ति जुदि लाबोनो हादोंब्ला सान्तिनि बानिखौ जुदि रायजो राजानि गेजेराव लांनो हादोंब्ला बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव गायसननो थाखाय सान हर खामानि मावनानै इस्टाब्लिश खालामनो हादोंबा बेबादि मानसिनि दालाल जानायाव आंहा बुंनो गोनां गैया खमसे खम हाग्रामा महिलानिथ' दालाल जायाखै जाय मानसिनि समाव 150 जन बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावनांबाय 2008 2014 2012 खनथामनिख्रुइ बांसिन जोंनियाव कम्युनेल क्लेश जालांबाय बेबायदि मानसिनि आं दालाल जायाखै दिनै बिथांमोना सोरनि दालाल जानानै दङ बाथ्राया बिसो बिथांमोना आं बेखौनो बुंदों आं बेखौनो गले गले बुंदों जे बिथांमोना राइट टाइमाव रं प्लेसाव दङ कास्टम बसुमतारियाबो आंनि खोब आंगो लोगोमोन रिन्जय बर' बिथाङाबो आंनि आंगो लोगोमोन नाथाय बिथांमोना दिनै रं प्लेसाव थानायखायनो बिथांमोननि जा बाथ्राफोर दिनै भेलुलेस जालांदों खमसे खम मानसिया कारेक्सन खालामनायनि चान्स लानांगौ एम अख्रांनि बाथ्राखौथ' सावरायजाया सासे बिथाङा डमेस्टिक भाइलेन्सआव इनभल्भ जानाय सुबुं बिटिसि सेक्रेटारियाव सोरबा हिन्जावसा सासे दङ बुरि हिन्जावसा सासे आं इनसाल्ट खालामनानै बुंनो नागिराखै गावनि हिन्जाव बायदि बुग्लि सानफ्रोमबो नांलाय बियो माने सिलिंखार खालामनो बे हिन्जावसानि केरियारखौ जाय मानसिया सासे हिन्जावसाखौ रेसपेक्ट होनो रोङा दिनैनि तारिखाव बे मानसियानोखि समाज मोजां खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंगोन सोर एक्सेप्ट खालामगोन दिनै बर' समाजाव नुदों जोङो सोरबा सासे हिन्जावसाखौ जुदि जों हाबा खालामना लाबोयोब्ला अब्ला जों मा खालामो गावनि न'खौ साखोन सिखोन खालामो बे हिन्जावसाया जिथिया जोंनि न'खराव फैगोन जोंनि न'आव टयलेट दङ ना गैया ओंखाम संग्रा न' मोजां दङ ना गैया बाखि दिनफोराव जेरैबायदि सोलिदों बेनिख्रुइ सासे हिन्जावसा जिथु माइनाव लोखि फैगोन बेनि थाखाय जोङो साखोन सिखोन खालामो अब्ला जोंनि ससाइटियाव बड' ससाइटियाव जाय हिन्जावसाफोरनि मानसिया गोजौआव दङ जों जे आइजोफोरखौ माइनावफोरखौ लोखि बिथांमोनखौ जों जे सन्मान होयो बे बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्रा नाथायबा जाति हिसाबै नायब्लाबो बिथाङा बिराद गिदिर क्राइम मावगासिनो दङ जाय बर' जातिया आइजोफोरखौ सन्मान होयो हिन्जावसाफोरखौ सन्मान होयो बै हिन्जावसाफोरखौ बियो टर्चार खालामदों दा बेफोरबायदि बाथ्रा दा बेबायदि मानसिया दिनै फेसबुकआव माबा मोनसे बाथ्रा लिरबानो बिराद माने रिलिभेन्ट जागोन सोरबा एक्सेप्ट खालामगोन बेबायदि नङा बिथाङा दिनै पलिटिक्सआव जोंबायदि दमाव साहसाव ओंखारनानै फैनो हायाखै 1000नि बाथ्राखौलाय मानो बुंदों बिथाङा गावहासो बेसेबां फैसा लादों सोरांबानो दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि मानगिरि आफादगिरिखौ सोंखारि इउजि ब्रह्म बिथांखौ सोंखारि मानगिरि प्रमद बर' बिथांखौ सोंखारि बिथांमोननि जा आन्दलननि हिस्टरि बर' जातियाव बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ बिथाङा मिथियोना मिथिया दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोनोमनिफ्राय सान हर हारिनि थाखाय खामानि मावदों बेनि हिस्टरिखौ एम अख्रां बिथाङा मिथियोना मिथिया जुदि मिथिनायमोनब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय नङामोन आरो जुदि सोंखारिबाय थादोंबा बिथाङा सोरनि थाखा फैसा लानानै सोंखारिदों कुइसना बेसो That means बियो सोरनिबा थाखा फैसा लानानै दिनै बर' जातीयताबादखौ सिलिंखार खालामनो थाखाय गोदाव सोराव खालामनो थाखाय बेले बेजे खालामनो थाखाय गुलाय गुजाय खालामनो थाखाय बिपिएफनिफ्राय लादो लाङाखै आं बेखौ बुंनो थाङाखै बिथाङा सोरनिबाफ्राय जे लादों बेयो खिन्थु सियर एन्ड सार्टेन आरो जायनि थाखाय बिथाङा बेखौ मोनसे प्रफेसन हिसाबै लादों आरो जाय प्रफेसना बेनि थाखाय मोनसे समाव जोलैनि हांगार बिमुं मोनहैगोन बेखौ बियो खिन्थु रोखा जानाया मोजां आं सासे लोगो हिसाबै बिथांखौ माने सांग्रांथि होदों जिबनाव खमसे खम जातिनि मोजां मावनो हायाखै दोनथ' जातिनि मोजां खामानि मावनो हायाखै बेखौ बियो क्रेडिट लानो दरकारबो गैया खिन्थु मोनसे बाथ्राखौ नायनाया मोजां जाहाथे बिथाङा जातिनि बिरोधि खामानि मावनानै जोलैनि हांगार होननानै जाहाथे बिमुं मोना बेखौ आं बेखौ लोगो हिसाबै बिथांखौ आं सांग्रांथि होदों बे समाव थांनाय साननैसो सिगांसो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि मुसुखा बेखेवदों दा बेखौ लानानै बिथाङा एम अख्रां बिथाङा फोरमायदों जे बर'निनो गोबां मैखोम दैदेनगिरि बिथांमोननि मुसुखाफोर बानायनांगौ दं नाथाय बानायाखै होनना बुंदों मा बुंगोन दा बे समाव आं दाखालि बावैसो बेखौ लानानै प्रेस मिट होदों जे बिथाङा ओरैबायदि मोनसे भुल तथ्य भुल इनफरमेसन होनानै बर' जातिखौ मिसलिड खालामनो नागिरदोंमोन येस डक्टर भुपेन हाजरिकानि स्टेचु बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोखाङाव गायसनदों बेयावहाय एम अख्राङा अबजेक्सन होदों जे जोंनि बर'फोरनि जायफोर गेदेमा बिथांमोननि स्टेचुखौ बानायनाय जायाखै बिथाङा उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुं लादोंमोन लोगो जों माने उइथ प्रुफ डिटेल्स उइथ एभिडेन्स जों होबाय जे उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुसुखाखौ बानायगासिनो दं बिथांनियाव इनफरमेसनानो गैयामोन बिथाङा इनफरमेसन गिभमोन बिथाङा बेखौ प्रफेसन हिसाबै लादों नालाय सोरनिबा थुनज्लायनायाव बाथ्राफोरखौ बुंबाय थादों नालाय गाव बेनि सायाव इनफरमेसनानो गैया दिनै डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि मुसुखा बानायनायाव बर' जातिया मायबाफोर लस जागोन होनना जों सानाखै दिनै जोङो बिनि गेजेरजों जों डिमान्ड खालामनो हागोन जे गुवाहाटी इउनिभारसिटियाव डिब्रुगड़ इउनिभारसिटियावबो जोंनि बर'नि गेदेमा बिथांमोननि स्टेचुखौ लासै इस्टाब्लिश खालामनांगौ मानोना जोंबो
जोंबो बिटिआराव नोंथांमोननिखौ इस्टाब्लिश खालामदों गिभ एन्ड टेक फर्मुला बेथ' मोजांसो जानांगौ दिनै जोंहा बुंनायनि मोनसे जोङो रिप्रेजेन्ट खालामनायनि मोनसे गिदिर स्कप जाबाय जों दिनै जेसेबां इउनिभारसिटिफोर दङ आसामाव जों आपिल खालामनो हासिगोन नोंथांमोननिखौ जुदि जोंनियाव इस्टाब्लिश खालामनो हायोब्ला जोंनिखौ नोंथांमोना मानो इस्टाब्लिश खालामनो हाया डेट मिन्स जोंनि जायफोर गेदेमा बिथांमोन दङ बिथांमोननि स्टेचुखौ जों जुदि गुवाहाटी इउनिभारसिटियाव मोजां गायसननो हायोबा डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव सिलचर इउनिभारसिटियाव जुदि गायसननो हायोब्ला अब्लाथ' जोंहा जातिनिख्रुइ माने बिनिख्रुइ देरगाथावना बाथ्रा मा जानो हानाय मोनसे स्टेचुनि बिनिमयाव जुदि जोङो मोनथाम मोनब्रै गंथाम गंब्रै इउनिभारसिटियाव जुदि जोंनि गेदेमा बिथांमोनखौ इस्टाब्लिश खालामनो हायोबा लाबाथ' जोंहा बांसिन जाबाय थाइसे होनानै जुदि 10 थाखा मोनोबाथ' माथो माने लस जानो हानाय बेथ' मोजां बेखौ बाख्नायनांगौ बिथाङा गेदेमा बिथांमोननि बाथ्राखौ जुदि बुंनायब्ला साननैनि उनाव बिथाङा लाइभ मोनसे होबावबाय बे लाइभआवथ' रावबो माने कामिनी कुमार नार्जारी बिथांनि मुंखौ बिथाङा लायासै नीलेश्वर ब्रह्मनि मुं बिथाङा लायासै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं बिथाङा लायासै मानो लायासै जों बेखायनो बुंदों थांनाय 17 बोसोराव मानगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि BLTनि बै समनि दैदेनगिरि माने गायसनगिरि दैदेनगिरि बिथांनि स्टेचु मोनसे बानायनो हायाखै बिथाङा बेखौसो समालोचना खालामो खिन्थु बावगारबाय बिथाङा मानोना बिथाङा सोरनिबा गुन्दै जानानै जातियाव गुलाय गुजाय लाबोनो नागिरदों बेबायदि भाइरासनिफ्राय खमसे खम जोंनि मानसिफ्रा एसे इगनर खालामना थानाया मोजां बिथांमोनखौ एसे एभयड खालामनाया मोजां मानोना अख्रां बायदि मानसिया बर' जातिखौ धंस खालामग्रा साफा गुनजेर बे समाव नोंथांनि सायावहा बिथाङा अख्रां बिथाङा चेलेन्ज खालामदों जे फैसा मोननाय जा BTC सरकारनिफ्राय फैसा मोननाय बेखौ आं थाइसेबो मोनाखै आरो दिनैसिम BTC सरकारा एबा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनिफ्राय 1 रांबो फैसा मोनाखै होनना बुंदों लोगोसे नोंथांखौ मोनसे गाज्रि सोदोब बाहायदों बेखौ नोंथाङा गाज्रि मोननाङा आं फोरमायनोसै बिथां बुंनायखौ जे नोंथांखौ गोरलै का कुत्ता होनना बुंदों लोगोसे नोंथाङा UPPLनि गुन्डागिरि दादागिरि होनना बुंदों आङो दासिमबो बिथाङा जेरैबायदि स्लें लेंगुवेज बाहायो आं दिनैसिम बिदि बाहायाखै माखासे समाव ससियेल मिडियाफोराव जों मिडियायाव फैयो नाथाय बिथाङा जेरैबायदि माने वर्डफोरखौ इउज खालामदों माने बेखौ आनसिभिलाइज वर्ड होननानै बुङो बिथाङा बेखौ इउज खालामदों आंनिबाथ' गोलिका कुट्टाया मा गाज्रि जानो गोलिका कुट्टायाबो मोजां गावनि जायगाखौ माने प्रटेक्ट खालामो गाज्रि बुस्थुनिफ्रायथ' बियो मोजां जानांगौ खमसे खम बिथाङाथ' गोलिका कुट्टाबो जानायनि जग्यता गैया सासे हिन्जाव बुग्रा मानसिया बियो जोंखौ जातियताबाद फोरोंगोन नामा सासे हिन्जावखौ लावखार बायदि बाहायनाय मानसिया बियो जोंखौ बर' हारिखौ बोरै सिबिनांगौ फोरोंगोन नामा सोर सोलोंगोन सासे मदारु मानसिया बे रंगुल बर'खौ फोरोंगोन नामा दिनै हारिखौ बोरै सिबिनांगौ तामुलपुर बायदि जायगायाव दिनै गेजेर हाजोनिफ्राय मैदेर फैयो बै मैदेरफोर फैनायाव माखासे मानसिफ्रा न'फोरा लस जायो माखासे मानसिफ्रा सम्पतिया लस जायो माखासे मानसिबो थैनो गोनां जायो बै समाव अख्राङा गावनि असे होनानै गावनि जायगानि होनानै माला आय होनानै बिसोरखौ खबर लादों जों मालाबा रंगुल बर' हरनि 2टा बाजायाव 1टा बाजायाव बे तामुलपुरनि जायगायाव थांनानै कमरिकाटायाव पार्किजुलियाव जोङो खबर लाहैयो मालाबा बिथाङा नलेज दङ बिथाङा सासे मदारु लोंनानै फेसबुकाव दसे बुखिबाय बिनि उनाव बियो गांला बुन्दुना थाबाय बेबायदि मानसिनिफ्राय जोङो बर' जातिया गोबां एक्सपेक्ट खालामनो हागोन होननानै जों साना बे समावहा बेरेखा दोलोनिफ्राय लाइमोननिफ्राय नोंथांनि सायाव गोबां एबा नोंथांनि सायाव बेरेखा बाथ्रा बुंनाय गोबां ओंखारबाय बिथां अख्रां बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म लैहोर गयारि बिथांमोना गोबां माने माखासे नोंथांनि सायाव दान्थे बिदान्थे खालामो नोंथांखौ स्राफ एक्सेलजों धुलाय खालामनाय बायदि धुलाय खालामबाय थायो बिथांमोना सम बुंनो नागिरो अपेन डिबेट खालामनो थाखाय नोंथाङा बिथांमोनजों अपेन डिबेट बेफोरबायदि मोनसे स्टुडिय'आव अपेन डिबेट खालामनो हानायनि नोंथाङा साहस दंना गैया आं बिथांखौ नोंथांनि थ्रुयैजों दिनै बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि मेनेजिं डाइरेक्टर राजिब बसुमतारी बिथांनि थ्रुयैजों आङो खावलायदों आं खुलुमदों नोंथांमोनखौ नोंथांमोना जायखिजाया समावनो कास्टम बसुमतारी बिथाङा गलाघाटआव लिंबाबो थांगोन आङो प्रहलाद ब्रह्म बिथाङा BTC सेक्रेटारि मोखाङाव लिंबाबो आङो थांगोन सोरबा रिन्जय बर' बिथाङा हरिसिंगायाव लिंबाबो आङो थांगोन जायखिजाया समाव बिक्रम दैमारियाथ' जोंनि डिमाकुसिनिनो बिथाङा खाथि जायो मोजांसो जागोन बिथाङा लिंबाबो थांगोन आरो बिनि सिगाङावनो 3 टाइम्स आं बिक्रम दैमारिखौ मिडियायाव अपेनलि नोंथांमोननि चेनेलावबो होदों आङो अपेनलि बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदोंमोन जे नोंथांजों आङो माखासे बाथ्राखौ लानानै डिबेट खालामनो गोसो रायजो राजानि माखासे समस्याफोरखौ नोंथाङा जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थायो बे बाथ्राफोरनि सायाव बेसेबां माने सैथोथि दङ गैया बेफोरबायदि बाथ्राखौ एक्सप'ज खालामनो थाखाय आं बिथांमोनजों डिबेट खालामनो डिसकासन खालामनो अराय सम रेडि नाथाय मा खालामदों थांनाय साननै सिगाङाव नोंथांमोननि चेनेलावनो आं गावनो आर्ज खालामदों जे BPFनि सासे खमसे खम सासेबाबो दैदेनगिरि बिथांमोना हेगार हरथों प्रहलाद ब्रह्म बिथांखौ फन खालामनो होदों बिथाङा बुंबाय जे कास्टम बसुमतारीया फैगोन
आंबो नेबाय थाबाय सानसे कास्टम बसुमतारी फैगोन होननानै आं खाथियावनो दङमोन नाथाय कास्टम बसुमतारी मानो फैयासै आচ্ছা थिगैनो दङ बै खालि फैनो हायाखै खिन्थु उन समफोराव फैनो हागोन ना हाया आं बिथांमोनखौ खावलायदों गुरै खावलायदों बिथांमोनथ' खोब माने भाइलेन्सखौ मोजां मोनग्रा मानसि जानला मानला बाथ्रा बुंनानै मोजां मोनग्रा मानसि बिथांमोना मालाबा बुङो माने गणतान्त्रिक पद्धतियानो जोबलांबाय आচ্ছা नोंथांमोना बुंदों जे गणतान्त्रिक पद्धतियानो जुदि जोबलांबायबा सान हर जे नोंथांमोना सैमा सोंख्रावनाय बायदि फुंनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोनखौ जातीय संगठनफोरखौ रायगासिनो दङ अब्ला दा बेराफारसेथिं आं बिथांमोनखौ दाबो जुदि बिथांमोना आंजों जिकुनु समायाव हरनि 2टा बाजायावबाबो बिथांमोना जुदि डिबेट खालामनो गोसो दंबा मस्ट वेलकाम आङो 110% रेडि बिथांमोनजों आं मालाबाबो 1 सेकेन्डबो फावसायनाय नङा थारैनो बे समाव UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रुंगल बर' बिथाङा चेलेन्ज खालामदों आरो नोंथांमोनखौ खावलायदों थारैनो जुदि एम अख्रां नोंथाङाबो जुदि जोंनि बे खौरांखौ नायदोंब्ला लोगोसे कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म लोगोसे रिन्जय बर' जुदि नोंथांमोना जोंनि बे टक श'खौ नायदोंब्ला थारैनो बिथांनि जाबायदि खावलायनाय बे खावलायनाय नोंथांमोना एबा खावलायनाय बायदि बाहागो लागोन एबा बेबायदि डिबेट टक श' लागोन होननानै एबा डिबेट टक श' बाहागो लाफैगोन होननानै जोंनिफ्रायबो आसा खालामनाय थाबाय दा बेयाव फिन आरोबाव जों माखासे उफ्रा बिसायख'थिखौ लानानै जों बाथ्रा सावरायगोन दा उफ्रा बिसायख'थियाव एबा उफ्रा बिसायख'थिनि जा फोसावदिं मेल बे फोसावदिं मेलावहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों थांनाय 17 बोसोराव जाबायदि सान्ति दंमोन नाथाय दा प्रमद बर' फैनायनिफ्रायसो नोंथांमोन बायदि दैदेनगिरि फैनायनि थाखायसो असान्ति जादों होनना बुंदों पावार एन्ड फांसनाबो गैला होनना बुंदों कास्टम बसुमतारीया मैया सोरांस्लाब मोनै बुंबाय जे मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा DCSPखौ बाहायदों होननानै बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया बुंदों जे पावारिं फांसनानो गैया बेराफारसेथिं गावसोरनि दैदेनगिरियानो बुंदों जे DCSPखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बाहायदों अब्ला बिथांमोनासो एन्सार होनांगौ सोरनिया सैथो हाग्रामा महिलारि बुंनाया सैथो ना कास्टम बसुमतारी बुंनाया सैथो गावसोरनि गेजेरावनो माने कनसेप्टआनो क्लियार नङा दा अब्ला पावारनि बाथ्राखौ मा बुंनो आरो माबे मोनसे पावारा माब्ला जोंनिफ्राय हस्तान्तर खालामनाय जादों बे बाथ्राखौ बिथांमोना मोजांनो उइथ एभिडेन्स बुं दिनैथ' जोङो मोनबो पावारखौ बिदि जोंनिफ्राय सोरबा लांदों माने ट्रेन्सफार जादों होननानैथ' जोङो बुजियाखै बा जों मोनदाङाखै दिनै जेरैबायदि दङ बेनिख्रुइ माने फार बेटार सिगां माने 40टा दंमोन जोंहा 47टा दिनै डिपार्टमेन्ट फैबाय बेथ' मोजांनिसो बाथ्रा 16टा डिपार्टमेन्टखौ स्टेटआ लांफिनबाय होनना बुंदों बिथांमोना मा खालामो गेजेर गेजेर मानसिफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय किसुमान भुवा बाथ्राफोरखौ किसुमान फेक बाथ्राफोरखौ भाइरेल खालामनो हायो दा बिदि भाइरेल खालामनायावनो फाब नांनानै मा जाबाय दाख्लै सोरबा मृदुला बसुमतारी होननाय सासे हिन्जावसाजों हाग्रामा महिलारि बिथाङा भाइरेल जाहांहां थांबाय दिनै जोंबो बर' हारिनि सासे मोनसे समनि दैदेनगिरि होननानै सन्मान खालामनानै माखासे बाथ्राखौ दे जाबायबा जाबाय बर'नि सासे बारग' दैदेनगिरिमोन होननानै कनसिडार होदों नाथाय बर' रायजो राजाखौ बुंदों जे बिदिथ' जानाय नङा जोंनि बर' ससाइटियाव बेबायदि एन्टि ससियेल खामानिखौ निमाहा होनाय जानाय नङा गुबुन मानसिबा आलादा बाथ्रामोन सासे BTCनि बारग'सिबा बेबायदि हिन्जावनि केलेंकारियाव बोरै लिप्त थानो हानाय बेबायदि मानसिफोरा जायफोरा माने फाब खामानियाव लिप्त थायो जायफोरनि साननाया अराय सम नेगेटिभिटिजों बुंफबना थायो बेफोरबायदि मानसिनि बाथ्राया दिनैनि तारिखाव माबा मोनसे रिलेभेन्सि दङ होननानै साना बिथांमोना जेरैबायदि बाथ्राफोरखौ सोरांबानो बुंनो नागिरो जे आमुखौ लांबायनो जुदि लांनायमोनब्ला नोंथांमोना बेवहाय गोजोनै थानो हागौमोन आरो गोजोननि बाथ्रा खमसे खम गुबुन मानसिनि खुगानिफ्राय समायोब्लाबो बिथांमोननि खुगानिफ्राय समाया दिनै जोङो जारिमिनखौ नायदों गोलाव जारिमिन नङा 2003 निफ्राय जोङो 2014 सिम नायदों 2014 माने कमिउनिट क्लेश जादों 2012 जादों 2008 जादों 2009आवबो जाहांदों बेफोरबायदि माखासे समाव कमिउनेल माने क्लेशफोरा जादों दा बियो सोरनि समाव जादोंमोन बै समाव शिबा हाग्रामा महिलारि बिथाङानोमोन आरो बै समावनो बिथांमोना गावखौनो किं मेकार बुंनानै लायोमोन जेराव बिथांमोना तरुण गगैखौ गावसोर चिफ मिनिस्टार बानायदोंमोन होनना बुंदों चिफ मिनिस्टार जुदि नोंथांमोना बानायदोंब्ला बेयाव जे ल' एन्ड अर्डार सिटुएसना एसेबां गाज्रि जादों मानो नोंथांमोना टाइम बाउन्ड बेखौ सिटुएसनखौ कन्ट्रल खालामनो हायाखै That means नोंथांमोना बै समाव फेलार जादों आरो नोंथांमोनासो दिनै पिसनि बाथ्रा बुङो नोंथांमोना एसे लाजिनांगौ हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांनि कम्पानिया कमसे कम एसे लाजिनांगौ जाय मानसिया भाइलेन्सखौ मोजां मोनो गेजेराव आं मुंखौ बुंथ'ला सोरबा AK-47 होनानै BTR एकर्डनि उनावबो भाइलेन्स खालामनो होनानै थुनज्लायनानै स्कर्पिय' गारियाव AK-40 सोना हरदोंमोन बेबायदि मानसिया सोरमोन आरो सोरजों थाफायोमोन बे बाथ्राया दिनै जल पट मानसिफोरनि सिगाङाव
रोखा रोखा गेबेङै नुजाबाय बेफोरबायदि मानसिया जाय मानसिया AK-47 होनानै हाग्रायाव सेंग्राफोरखौ थांनो थुनज्लाय होयो हिंसै बेबायदि मानसिया गोजोननि बाथ्रा बुंनो फैदों बेयाव बेनि थाखाय बिथांमोना लाजिनांगौ खमसे खम आं बेखायनो बुंदों जे हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानि BPFनियाव गोजोननि बाथ्राया मालाबाबो समाया दिनै समायगोनबा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टनि UPPL मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा फैनायनि उनाव बिथाङा CM जानायनि उनाव जेरैबायदि गोजोनखौ लांदों दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि 4 बोसोरनि सरकाराव मोनसेबो जातिगत संघर्ष जायाखै आरो बिथांमोना जुदि बेबायदि माबाफोर नुदोंबा बिथांमोना जोंनो फोरमान होनो हागौ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा फैनायनि उनाव जोंनिया बन्द कालसारा टटेलि जोब्बाय हाग्रामा महिलारि बिथांनि समाव बन्द कि बन्द भाइलेन्स कि भाइलेन्स सानफ्रोमबो जाबाय थायोमोन दिनै बेनिफ्राय जों फ्रि जाबाय जों बयबो दिनै मोजां सावरायनो हादों जों मोजां बेरायनो हादों मोजां माने इडुकेसन लानो हादों चिरां डिस्ट्रिक्ट बायदिया मालाबाबो इडुकेसन बेलायाव जौगानायनि मोनसे मोखांखौ नुवाखैमोन मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा CM जानाय लोगो लोगोनो दिनै टपमस्ट मोनसे पजिशनाव चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्टआ फैबाय बेफोरबायदि खामानिखौ मालाबाबो बिथांमोना गोसो होआखैमोन जौ जुवा हिन्जावजों गेलेनानै BPF दा 17 बोसोरखौ मिसइउज खालामबाय पावारखौ मिसइउज खालामबाय बिथांमोना बे समाव आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बे सरकारखौ एबसु अफिसनिफ्रायसो सालायदों होनना बुंदों अजद दिखांबाय थायो मा बुंगोन बेयाव थारैनो नोंथांमोना आबसुफोरजों सामलाय जायो नामा बेथ' जोबोद मोजां जातिनि गार्जेना जुदि सालायदोंबा बेथ' मोजां जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि बर' जातिखौ नेतृत्व होग्रा मोनसे अर्गेनाइजेसनाव जुदि जोंखौ सालायदोंबाथ' बेथ' मोजांनि बाथ्रा बेथ' जातिनिनो लाब दङ मानोना बिथांमोना जातिनि खामानि मावो सान हर जातिनि खामानि मावो थ' दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ जुदि नेतृत्व होमारदोंब्ला आं होदों होनना बुङाखै जुदि होमारदोंब्ला बेथ' मोजांनि बाथ्रा जातिया ओरैबायदि लाब जागोन बेयाव मानोना 1967नि 15 फेब्रुवारिनिफ्राय जोनोमनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसाफ्रा दा सान हर हारि दानायनि खामानिखौ 1 सेकेन्ड जिरायाब्लासिनो मावगासिनो दङ दा बेखौथ' हाग्रामा महिलारि बिथाङा जोंखौ बाख्नायनोसो नांगौ मानोना एबसुआव जुदि दैदेनदोंबा हारियानो बिराद लाब जागोन बेखौ बाख्नायनांगौ दा जोंनि हारियानोथ' बांसिन लाब जागोन ना खमसे खम बे बाथ्राखौथ' बिथांमोननि नलेजआव थानांगोन बेखिनाबो जुदि खनसेबा बिथांमोननियाव गैयाबा मा समाजनि खामानि मावनो मा हारि दानाय खामानि मावनो आरो बिथांमोना हारि दानायनि माबा मोनसे खामानि मावनो हागोन होननानै जों फोथाया देरहासार बसुमतारी बिथाङा मा खालामबाय गेजेराव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा BTCनि गेटआव बिटिआरनि गेटआव मोजां बर' हांखोजों गांनो जोंनि देबनागरि हांखोजों लिरनानै जोंनि माने बिटिआरखौ समायना खालामनो नागिरदोंमोन लोगो लोगो बिथांमोना बुंनो हाबाय जे मानो बेयाव माने गुबुन हारिनि रावखौ लिराखै डेट मिन्स बिथांमोना जोंजों लोगोसे गुबुनखौबो समान समान स्पेस होनानै जोंनि जातिखौ माने बिथांमोना डाइभार्ट खालामनो नागिरदों बिथांमोना मा खालामबाय जातिनि लस खालामबाय रावबो जेबो बुङाखैमोन जितु गावनि मानसियानो देरहासार बसुमतारीया बिर'धि खालामना होबाय प्रेस मिट खालामनानै गुबुन हारिफ्राबो चान्स मोनबाय बिथांमोननि दिनै रावखौबो जोङो गोसो गैयाब्लाबो माने लिरनो गोनां जाबाय बाध्य जाबाय बेखौ सोर खालामदों अब्ला जाति बिर'धि खामानि मावग्रा बे BPF हान्जाया हाग्रामा महिलारिया देरहासार बसुमतारीया गोजोननि बाथ्रा आरो खमसे खम बर' जातीयताबादनि बाथ्रा बुंनायनि मोनबो मोन्थाय गैया नंगौ बे समाव जों बिथांजों गोबां राजखान्थिनि सावरायबाय एबा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलो लोगोसे सरकारखौ लानानै गोबां सावरायबाय दा बे समाव जोबथा सोंथि जों आंनिफ्राय उफ्रा बिसायख'थिया गेजेराव आरो साननैल'सै उफ्रा बिसायख'थियाव सिदलि बियाबाव UPPLनिफ्राय निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ बिजाथि होदों दा बिथांनो रायजो राजाफ्रा मानो भट होनो मानो देरहाहोनो आरो मानो थाखाय भट होनांगौ थारैनो बिथांखौ जोङो बेनि थाखायनो भट होनांगोन बिथाङा उन्दै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव जोबोद माने गोलाव सम खामानि मावबोदों आरो बिथाङा बर' जातियाव मोनसे गोलाव जारिमिन कन्ट्रिबिउसन दङ बेखौ जों बयबो गनायनांगोन आरो बे एरियानि मानसिफोरा थारैनो बे बाथ्राखौ मोजां मोनथिगौ जितु आं अदालगुरिनि मानसियानो बे बाथ्राखौ मिथिगौबा थारैनो बे एरियानि मानसिफ्रा मोजांनो मोनथिगौ बिथांमोना बिथांखौ जोबोद खाथियाव मोनदों आरो बिथाङा बिराद माने सासे अनेस्ट मानसि मोजां मानसि बिथाङा बयजोंबो मोनसे समानथिखौ लाखिनानै बयजोंबो अनलायनानै गोरोबलायनानै खामानि मावनो हानाय मोनसे गेदेरथार मोनसे पार्सनालिटि बिथांनियाव दङ बेखौ जों बाख्नायनांगोन बेराफारसेथिं दिनै निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जानानै दंमोन आरो बे आफादगिरिनि समाव बिथाङा बे एरियायाव गावनि डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि माने जौगासारनायनि खामानि मावबाय बिनि सिगांनि दैदेनगिरि बिथांमोना थारैनो बिथाङा जेरैबायदि मोनसे चेन्जेसखौ लाबोनो हादों बे लेभेलसिम खामानि मावनो हायाखैमोन होननानै रायजो राजा बिथांमोना बुङो आरो बिनि थाखायनो रायजो राजा बिथांमोना जोबोद गोगोमै बिथांखौ सापर्ट होदों आरो बेराफारसेथिं मा जादों गुबुन हारिनि जायफोर दैदेनगिरि दङ दल संगठनफोर दङ बिथांमोना फैनानै अपेनलि बुंदों
जे जोङो निर्मल कुमार ब्रह्मखौ जोङो सापर्ट खालामगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीजोंबो जोबोद मोजां मोनसे सोमोन्दोआव थानानै खामानि मावो आरो बयखौबो लानानै खामानि मावनो हानाय बिथांनियाव केपासिटि दङ बेनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन जाति संगठनफ्रा जोङो गुबुन इलेक्सन्सफ्राव नुयो जे गुबुन हारिनि संगठनफ्रा दल संगठनफ्रा अपेनलि बेबायदि माने प्रेस मिट बिथांनि जानानै बा सोरनिबा जानानै होआ नाथाय नैबे खनसेयाव नुबाय जे जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि अर्गेनाइजेसनफ्रा बिथांखौ अपेनलि सापर्ट होदों मोनसे अर्गेनाइजेसननि थाखाय माने बेयो जोबोद माने गिदिर बाथ्रा जुदि दिनै राजबंशी संगठना जुदि बिथांखौ माने सापर्ट होदोंबा दिनै माइनरिटि संगठनफ्रा जुदि बिथांखौ सापर्ट होदोंबा बे बिराद गिदिर बाथ्रा आरो बेनो दिनैनि तारिखआव जानो थांगासिनो दङ आरो बेनि थाखायनो दिनै गावनि जायगानि मानसिफ्रा आरो गुबुननि मानसिफ्राबो बयबो फैनानै बिथांजों लोगोसे खामानि मावगासिनो दङ मानोना बे ओनसोलाव सासे खामानि मावग्रा बेखौ बयबो बिथांखौ मेन अफ एक्सन होननानै मिथियो खामानिनि मानसि गतिके बे खामानिनि मानसिखौ जुदि जोङो थारैनो देरहानायाथ' देरहाखागोन मोनसे हिउज मार्जिनाव जुदि देरहाहोनानै बोरैबा केबिनेट मिनिस्टारफोर खालामनो हायोब्ला बे ओनसोलजों लोगोसे बिटिआर बासिनि थाखायनो मोनसे गौरबनि मोनसे गोग्गाथावना बाथ्रा जागोन होननानै जों फोथायो नंगौ थारैनो बे समाव जों बिथां UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथांजों गोबां राजखान्थिखौ लानानै सावरायबाय गोबां दैदेनगिरिनि सायाव सावरायबाय दा जोंनि बे रंगल बर' बिथांजों मोगा मोगि लानाय हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय